आरो दा बेबायदिनो जाफुंबाय। आरोबाव बिनि सायावहाय मारियामनि सायावहाय आखुआ फैनानै होनबाय, गोजोन्थों मारियाम, हिनजावफोरनि मादाव नोङो बाख्नाय। धोरोमनियानो सासेबो गैयामोन। नागिरनै नागिरनै बिफा इसोरा मारियामखौल' मोनदों, मारियामखौल' मोनदों। आरो बेखौ मारियामखौ मोननानै बेयावहाय आरफोरखौ थिनहरबाय। आरफुआ होनफैबाय, गोजोन्थों मारियाम, हिनजावफोरनि मादाव नोङो बाख्नायजाग्रा, बाख्नायजाग्रा। आरो बियो नोंनि गोरबोआव नोंहा सासे गथ' लानांगोन। होमब्ला बियो सानबाय मरियमा, आंहा फिसाय गैया, आं माबोरै गथ' सानगोन? होनब्ला समावहाय होनबाय आरफुआ, बेयो गोथार जिउजोंसो जागोन, नोङो दाहि। अब्ला धोरोमिया हिनजाव नालाय, धोरोमिया हिनजावसाखाय बियो नोंनि बाथ्रा बादि जाथोंसै दे होनबालाय होननानै ओहो होननानै सानाखिसै। आरो ओहो होननानै बियो बुङासै। बेबायदिनो बिनि गोरबोआव थाबाय। आरो बेहा 9 मास 9 दिना बेनावहाय फैयोब्ला मा जाबाय? बिनि भाग्यआवहाय हिर' राजानि आमोलावहाय मा जाफैबाय? मा होनो, सेन्सासफ्रा मा मुं जाहैनायनि माबायाव हिर' राजानि बे मिसर देसाव बियो नाम लिरजानो थांबाय। नाम लिरजानो थांनायावहाय बेनि भाग्यआवहाय नागिरलाबो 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 बियो जायगाखौ मोनासै। माहाय मोनखो? बेनो गासैबो जायगा गोमाजोबनानै।